Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। BTC साख्रि एग्जाम डेट पस्टपन जाबाय नामा? लाटेस्ट अफिशियेल नटिस फैदों जों बेखौ नायगोन। ADRE स्किल टेस्ट डेट फैबाय जों बेखौबो नायगोन। प्लास ड्राइभिं टेस्ट फैबाय जों बेखौबो नायगोन। जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लाटेस्ट गभर्नमेन्ट जबनि आपडेट नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन। देन बेनिफ्राय गोबांथार एग्जाम जानो गोनां दङ। जुन जुलाइ आगस्टआव गोबांथार एग्जाम जासिगोन। ग्रेड 3 ग्रेड 4 BTC आव प्लास आसाम स्टेटआव स्किल टेस्ट आरो गोबांथार माने रिजाल्ट होनो गोनां दङ। आसाम पुलिसाबो जुन दानाव फैथारसिगोन। दा नोंथांमोना बयबो नेदो नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगासिनो दङ। दा जोङो गोबाव खालामा जोङो नायग्रोनोसै। फार्स्टआवनो VCDC सेक्रेटारिनिफ्राय लेटेस्ट अफिशियेल नटिस फैदों। देन एडमिटआ रिलिज जाबाय, डाउनलड खालामदो नोंथांमोना गाव जायफ्रानोखि एग्जाम होनो थांगासिनो दङ। आरो बे जोबनाय लोगो नेक्स्ट BTC एग्जाम जानाय चान्सआ दङ। गोबांथार कुइसन एग्जामा पस्टपन जाबाय नामा सेक्रेटारिया? मानोना गोबांथार माने अखा हागासिनो दं दासिमबो दैबाना जादों नामा? नैबे जाबाय लेटेस्ट 30 मेनि अफिशियेल नटिस। दा बे जाबाय नटिसआव बुंदों जे गासैबो रेडि जाखाजोब्बाय, एडमिटआबो रिलिज खालामखाबाय। बेखायनो गोबांथार कलेजाव बा स्कुलाव गासै मोनबा डिस्ट्रिक्टआव एग्जाम कन्डाक्ट खालामगोन। फिक्स जाबाय 1 जुनाव। स' 1 जुनाव एग्जामा फिक्स जाबाय सानडे खालि एबा गाबोन। अके स' एग्जाम पस्टपन जायाखै, 1 जुनाव एग्जामा कन्डाक्ट जासिगोन। बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जायफ्रानोखि VCDC सेक्रेटारियाव आनजाद होनो थांगासिनो दङ। एग्जामा बेलासिनिफ्राय जागोन। एडमिट कार्डआव गासैबो डिटेल्सआ दङ। आरो लोगोसे नोंथांमोना गोबांथार एग्जामनि डिटेल्सखौहाय जानो हागौ जुननि सेकेन्ड सप्तायाव मोननो हागौ। अफिशियेल नटिस जेब्ला मोनो चेनेलाव मोनगोन। दा जों ADRE खौ नायनोसै। अके स' ADRE निफ्राय गोदान अफिशियेल नटिस फैबाय। बेनो जाबाय स्किल टेस्टनि सायाव ग्रेड 3 आव। ग्रेड 4 आवथ' जाखासिगोन, बाट आरोबाव ग्रेड 3 आबो डेट फैबाय जों बेखौ नायनोसै। दा बेनो जाबाय नै अफिशियेल नटिफिकेसन ADRE नि। दा बे ADRE आव गासै पस्टआ टटेल दंमोन हमना ला 13,000 खाथियाव दङमोन। ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौ लानानै प्लास ड्राइभारखौ लानानै आरो। दा बेनिनो ड्राइभिं टेस्टआ 15 निफ्राय 28 जुननि गेजेराव जासिगोन। बेखायनो एडमिट डाउनलड खालामदो 8 जुनाव। सिलेबास दङ नोंथांमोना सिगनेल टेस्ट दङ नै बेसिक नलेज दङ, बेनिफ्राय ड्राइभिं टेस्ट दङ आरो। दा गासै 25 नाम्बारनि नोंथांमोना स्किल टेस्ट होनो थांगासिनो दङ। बे जाबाय ड्राइभार पस्टआव। दानि जोङो स्टेन'खौ नायसै। स्टेन'आवबो जायनोखि पास जादों थ' नोंथांमोनाबो एन्ड जायफ्रानोखि नर्मेल ग्रेड 3 आव पास जादों आं स्क्रिनाव नोंथांमोना जोबनायथिं लिरनो हागोन। दा नैबे जाबाय ग्रेड 3 स्टेन'नि जायनोखि नोंथांमोना टाइपिं टेस्ट होनो थांगासिनो दङ। 17, 18, 19, 20 जुनावहाय जागोन गुवाहाटियाव। गासैबो स्किल टेस्टआ जागोन गुवाहाटियाव। दा बेखायनो नै गासै 49 मिनिट्स टाइमिंखौ होनाय जादों। सिलेबासखौ नायदो। फार्स्टआ भइस टेस्ट दङ नोंथांमोना बेखिनिखौ नायना ला। देन एडमिटआबो 8 जुनाव मोनगोन आरो 11 AM जानाय लोगो नोंथांमोना मोनगोन। देन बेनिफ्राय नर्मेल ग्रेड 3 आव जायनोखि डिग्री लेभेलाव बा HS लेभेलाव जादों। स' बेखौ नोंथांमोना नायदो नै आं स्क्रिनाव लिरना होदों। दा बे नटिसआ आंनि आखायाव फैथ'वाखै, जेब्ला फैयो चेनेलाव मोनगोन अब्लाबो सर्सआव मोननाय डेटखौ नोंथांमोना होग्रोबाय आरो नेक्स्टआव गोदान फैयोबा स' नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन। देन बिनि गेजेराव दा बावैनो आसाम पुलिसनि रिजाल्ट फैथारसिगोन जुन दानावनो। जेब्ला स्किल टेस्ट जाफुबाय थागोन अब्लानो आसाम पुलिसनि रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ। आरो लोगोसे DME एबा हेल्थनि रिजाल्टआबो नैबे 15 जुननि सिगां फैनाय चान्सआ दङ सर्सआव मोननाय बायदिबा। जेब्लानो नटिस फैगोन आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन। दा बेनो जाबाय दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट।